हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लग लाबोदों एक्चुअली गोदान ब्लग माने बेनो फार्स्ट लाइव ब्लग नोंथांमोना मिथिखागौ गोबाङानो नायगासिनो थायो चेनेल आंनिखौ दा बे हिसाबै आङो ब्लग भिडिअ बेबायदि बानायफेरामोन दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि ब्लग बानायदों आरो बेयो जेबो नङा ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बेयाव दुब्लि बारियावसो दंफैयो माने मोसौ दोस्लायनो फैनाय जादों दिनैसिमबो मोसौ फिसियो होनबा जोंहाखौबो मोननाय जागोन रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो जानो हागौ मोसौ फिला मोसौजों सोमोन्दो गैला बर'फ्रा माने गोमालांथारबाय आरो माने गोबां बेखार खामानि बायदि मोनो नाथाय अब्ला जोंनावबो दाबो मोनगोन नाथाय हालुवा आरो गाय मोननैखौबो मोनगोन जोंनावबो दङ दासिमबो जों गामियावबो गैलानो फ्राय 130 न'खरफोरनि बेलायाव 30 न'खरफोरानो मोसौ मा होनो 30 न'खरनाव मोसौ मोननो हासिगोन बाखिनाव रावनावबो गैला मानो होनबा गोबाङानो हाल खालामला आरो बेस्थ' जाजोब्बाय गावबागाव खामानियाव जेखि जाया मानो भिडिअआ जेबो नङा ओरैनो आङो मोसौ दोस्लायफैनायाव भिडिअ बानायदों आरो लोगोसे नोंथांमोननो जोंनि दुब्लिनि माइ बेफोरजों एसे खोथा सावरायलायनो नागिरदों नोंथांमोनजों खिन्थालायनो नागिरदों नोंथांमोना माबादि जोंनिया माबादि नायबानो दंगोन जोंथिंजायना बेबादि जागोन दा लासै लासै जोंनि माइखौबो नायनाय जागोन नायनानै देखायगोन नोंथांमोननिबो मानो होनबा गुबुन गुबुन भिडिअ बानायनो टाइम मोनला नोंथांमोना नुगासिनो दंखायो माने फेमिलिबो दङ फिसालाबो दङ गोरलै ओंखायनो नोंथांमोना गोबां सामफ्रामबो भिडिअ नुबाय थायोमोन जायफोरा बिनि थाखाय नुनो मोननाय जायाखै मानो होनबा दा बेस्थ' जानानै दंथ'यो माथो खालामनो नङा होमबा नोंथांमोना सिगाङाव भिडिअ बेबायदि ब्लग भिडिअ बानायामोन एबा बेबायदि जायखिया भिडिअ बानायनाय जायामोन इडुकेसननि बानायनाय जायोमोन गथ'फोरनि थाखाय आरो नङाबा मालाबा निउसाव माबा मोनसे डिसकास खालामजाथाव माबा मोनसे सावरायजाथाव बाथ्रा मोनोबा बेखौ सावरायनायसो जायोमोन नाथाय दा सावरायनाय बेबादिबो सोलाबनाय गैथ'ला अदेबानि मालाबा मोनबाय बायोबा सावरायलांबाय थागोन बेथ' थाखागोन अब्लाबो जों चेनेलखौ लाइभ फोथांलांबाय थानांगौ ओंखायनो भिडिअखौ नांबाय थागौ नोंथांमोना जायफ्रा इउटुब सालायो बिथांमोना मिथिगौ दा गोबाङानो साननो हागौ मानो होनबा मानो खालामदिया दा गुबुन ब्लग भिडिअफोरबो खालामनो हायो नाथाय खालामनो हायो नंगौ समनि खोथा बेफोरो जाहैबाय माने साख्रिबो गैया नालाय मोनाखै नालाय गोबाङानो मिथिखागौ गोबां एग्जामफोरनि नट्स बायदिसिना भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना नुदोंमोन नाथाय होमबाबो गावनो आङो साख्रि गैया नोंथांमोना बयबो मिथिगौ ओरैनो प्राइभेट खामानि मावलाबायो नुदों नोंथांमोना गोबाङानो माबा टेट पास जानाय माबा पास जानाय होननानै गोबाङानो सोंहरबाय थायो लोगोफ्रा फंबायफोर दङ आरो साख्रि मोनबाय नामा होननानै सोंहरो मोनाखै नोंथांमोना नुगासिनो दङ जोङो 2019 पास जादों ओमफ्राय 21 पास जादों आरो रिसेन्टलि बिटिआरआव जेखौ फालिदों बेबो जेनेबा पास जानानै दंमोन भट दासिमबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो नटिफिकेसन गैया जिहेतु गैथ'वा सिगांफोराव जोंबाबो मोनबानो बेनो दुखुनांथाव नोंथांमोना बयबो मिथिखागौ बर' मिडियामा आउट अफ बिटिसिआव माने 5000 ओंखारोबा माने 15टा पस्ट बर'नि 10,000 ओंखारोबा 40टा पस्ट बर'निया बेबादिल' ओंखारो नाथाय अलरेडि बर'फोरनाव पास जानानै थानाय केन्डिडेटआ जोंना माने 1000नि अभार दंखायोमोन आउट अफ बिटिसिआवबो आरो दा रिसेन्टलि बिटिआरआव जितु बे बिटिसिआव जितु खुंबावबाय एग्जाम बेनि खोथाखौथ' आरो लाजाला नोंथांमोना बयबो मिथिखागौ मर देन बर'फ्रा 3000 4000सो दंहैसै दा जेखि जाया मानो उननि बाथ्रा जेरैखि जाया माबा मोनसे मावनानैबाबो थांनानै दं थैथ'वाखै नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ जेखि जाया मानो जोंनि माइ दुब्लिफोरखौ नायना लांदो दिनैजाय मा नुयो नोंथांमोना नायबानो जाबाय माइफोरा बेबादिनो जायो जोंनिथिंजाय लोगोफोर जेबो नङा नैथिं ओरै केनेल दङ बे केनेलखौ नाथाय बे पारमानेन्ट नङा दैज्लांबाल' मोननाय जायो बिनि दैखौ ओरैनोथ' अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय कनस्ट्राक्सना जिखि जाया जाजोब्बायानो दालां नांगौ कालभार नांगौ गासिबो जाजोब्बाय बेखौ साम्फा इरिगेसननिफ्राय लाबोनाय जागोन होननानै बानायनाय जादोंमोन नोंथांमोना नुदों ओरैजाय गाबथु ओरै थांथारगोन बियो गोजानसिम जेखि जाया बियो जोंना कनस्ट्राक्सनाल' इमप्लिमेन्ट जानाय जाबाय नाथाय दैखौथ' जों मेसेङाव मोननो हाया मेसेङाव मोनबाथ' बेजोंनो आरामसे मावना जानो हागौमोन दैज्लाङावल'सो जों मोननाय जायो दैज्लांनि बे ओरैनो दै अखा हादै थारमाने खर'निफ्राय जायफ्रा नाङा होननानै दानगार हरबाय बेखौल' जों मोनफैगोन आरो आफाङाव बार जोंनिफ्राय आफाङाव बारा गोजान सौहैखाला बेयो बै नुहुरनाय गामिसिम बेनिफ्राय हरैजाय गैलायानो बे केनेला जायखिजाया नैबाव बै मोनसे बिफां बारि नुहुरदों नोंथांमोना जिहेतु बेयाव बिलो मोनसे दङ नाख्रां बिलो होनो माने नारख्रांग्रा बिराद नारनो गोहोग्रामोन जाहैदों गोदो माने थायामोन आरो बेबो माइ गायग्रासोमोन मोनसे समाव खुरदों जाहैदों जों गोदो उन्दैयाव खुरनानै सेस बे मालायफोरनि हाखौ लांजोब्बाय आरो ओरै थांनानै एकदमबारे ओरै मोनसे पारमानेन्ट दै दं बाहाय गोलैहैदों खानिफुर होननाय बेनिफ्राय बे ओरै खुरखावबोनानै बेयो दा माइ गायनो हाला
बान्दो होनानै बिलो जाबाय सिबायफोर जायफ्रा हा गोग्लैदोंमोन बिथांमोना बिलो जानानै ओरैनो बेखाराव दङ ओरैनो लकेल ना मोनो गोबां ना मोननाय जायो दा नैबेफोरो माइफोरा रनजितआनो गोजा गासिबो जोंनि नङा नैबे मोनफ्रामनायनिफ्राय जोंहानि आरो बे मोनफ्रामनाया ओरै गासिबो ओरै मोनफ्रामनानै बै ससे हाबसननाय सोमखोरनिफ्राय ओरै हाबलांनाय गोलावा जोंहानि गोजा माबायदि जायो नुनो मोनगोन नोंथांमोना एक्सुवेलि जाद्रायिबो नङा आरो बांद्रायबो गोबां जायो होनजाया हासार आरो दै बिनि बाहादुरियावसो रनजित माइया नोंथांमोना बयबो मिथिगौ ओरै जिं जिं मारु सेर सेरनियाव बारा जाया बांद्राय जाया नाथाय ओरैजाय आफांथिंजाय जायफ्रा बै बिलो सेरथिं मोनहैगोन जायफ्रा हा दङ दा बिथांमोननिखौथ' खोथायानो लाजाला ओरैबायदि बाग्ला जालायनाय जोंहाबो बै आफांथिंजाय मोनहैयो आरो सुलासे सुलानैसो मोनहैयो ओरै थांनानै ओरै जोंना ओरै केनेल दङ दै हाबलांग्रा जोबजासिम पारमानेन्ट माने दंग'आव नैबे दंग'आव जेसेबां दै थागोन ओरैबो दैखौ मोनबाय थागोन आरो जोंनिया दा नायबा नुगोन नोंथांमोनहा मोनफ्रामबायानो बावलानो बे 10-12 दिननि गेजेरावहाय हाजासिगोनानो खामानि मोनसे आरो एराबावसिगोनलाय नैबे दंग'आ जोंहानि जाहैबाय नोंथांमोना नुगोन बेखौ केनेलनिफ्राय ओरैजाय लाबोनाय जादों ओरै जाम्फैनिफ्राय ओरै लाबोगोन लाबोनानै जोंहा ओरैजाय बे पारमानेन्ट गोदो गोदाय आबै आबौनिफ्रायनो दङ आरो हाया नैबे जिंनिया मालायनि अब्लाबो गेजेरजों दंहैयो आरो गोदो आबै आबौमोनहानो मालाय बिनानै लाखानाय जाहैदों ओंखायनो दा पारमानेन्ट जाबाय दा गभर्नमेन्टनिफ्राय कन्ट्रेक्टर बिथांमोनहा पारमानेन्ट बानायना होबाय ओरैजाय लङा जेबो नङा मोजां जादों जोंहाबो मोनदों बयबो आरो बेबायदिनो जोंनि एरियायाव बे केनेलनिफ्राय ओरै जायफ्रा ब्रान्स बारलांबाय ओरै दै लांनाय दङ बेफोर गासिबो बानायना होजोब्बाय मोजाङानो जादों नैबेखिनिया मालायनि होन्दोंमोन हाखौ नोंथांमोना नुदों औ बेखिनिया मालायनियानो नाथाय जों भारा गायनाय जायो आरो बे मोखांनिखौ बेनिफ्राय बै सोमखोरनिफ्राय ओरैजाया जोंनि आरो बे दंग'आवनो ना मोनो गोबांनो नै दा दैया राननानै दङ ओंखायनो दा गैया नै दाबो मावा सिबिंफोर दंफैयो दै थाबा मोनबाय थायो बेखौ ओरै बै बिलोनिफ्रायनो फैनाय जायो दाबो दङ जागोन मासे मानै नोंथांमोना नायोबा नुगोन नाखौ ओइ रावबो फैसनाखै खोमा नास्राय फिसा मासे दं आरो बे गुदुं गुदुङाव सेस नास्राय दंजोबो ओरै गुदुं गुदुं हाबनानै माने दैया खुरख'नानै गुदुं जाजोब्बाय आखाइबो सोहरजाला खनहरजालाबो ओइ नास्राय फिसा मासे खालामबावबाय एकदम ओरैबायदि नों नायबा नुगोन बै सिंथिं नोंथांमोना सेस सिं सिङाव गोथौ गोथौ दन्दर जाजोब्बाय आरो दा बेयावनो दैया माने नैबे पाइपनिफ्राय ओरै बाज्रुम फैनानै ओमफ्राय नैबेजों माने दैया ज्राव ज्राव गोग्लैफैबाय नालाय नाफोरा दावबोनानै बेजों बारखोनानै थांफिननो हाला आरो नै दिनै दै हराखै दैया खर'आव सोर ना जाग्राफ्रा मालाय सानाव थेयो हराव हरो हराव थेयो सानाव हरो बेबायदि उल्थां फाल्थां खालामबाय थायो दा दिनै सानाव थेलायबाय दा मोनाफ्राव हरनो हागौ होमबाबो बारखोगोन आरो बारफैबा बावहाय जमफैनांगौ नङाबा सेन जाबा मोनगोन दाबो नाया दङ मेरलानो दा सम मोनबा हमनानै लांबा बाथोन जागासेया मानो मोना मोनगोन नै नास्राय फिसा दङ सिङाव ओरैबो ओरैबो दन्दरजोब बबावबा बोरियाव मासे दंगासिनो रावबो फैयाखै दा लानानै थांगोन र' ओरैजाय खना खनला बेनिफ्राय ओरैजाय माइफोरा नै रनजितआनो गोजा 12-15 मनखौ आरामसे मोनो बेयाव ओरै आफांथिंथ' बारा जाहैयो आफांथिंथ' नायनि माबायदि जादों दंग'जों ओरै फैगासिनो दं आङो नै बिसोरबो उन गायनाय हाल जांख्रायाव गायनायखायनो लेट जादों ओरै आफांथिंजाय एसे साबसिन जाहैयो ओरै दैया थांबाय थागोन नालाय आफांसिम जेसेबां थांगोन हासाराबो बुलांबाय थागोन लास्टआव जमा जाहैगोन बेखायनो लास्टथिंजाय बांसिन साबसिन जायो आरो दस्रा माइनि जायगा नङा माइया रनजितआनो दस्रा माइया माने जाया बिफांफ्रा जायो ओइ गोजौ गोजौ सोमखोरखौ नोंथांमोना नुगोन माइब्राया गायबा जायो माने 6 मन 7 मन रनजितखौ बिनि जायगायाव गायबा जोङो माने दहायनो खिथाबाय 15-16 मना मोनगोन आरो होमबा गोबां लस दा बुंनो थाङोब्ला गोबाङानो मिथिखागौ जायफ्रा माइ आबाद मावो माने रनजित फैनानैसो आसामाव ओंखाम थोदों बे खोथाखौ गोदो गोदायनि बोराय बुरैया मिथिगौ गोदोनि मालसिरा आइजं माबा माबि माइफोरा माने माइसा माइ होनो जेखौ बेथ' थोआमोन जोंनि एरियायाव जेबो माइ मोननाय नङा बे रनजितआनो जोब सोरबा जानो आन्था बे माइब्रा मालाबा सोरबा जोसा एसे गायगोन खिन्थु मेनलि रनजितआनो जोब आरो गासिबो रनजितआनो ओंखारनोल' लादों बैथिं लास्टथिंजाय थांबा नुगौमोन बे खमावबो 3-4 फुट गोजौ 6 फुट गाहाम जौवो रनजितआनो नंखाय सानगोन गोबाङानो 6 फुट गाहाम जौवो मानसिनि जौसिन जायो बेथिंजाय आफां लास्टथिंजाय ओरैजाय नोंथांमोना नायहरबा नुहुरगोन माइखौ समान बायदि नुहुरदों खिन्थु हायाथ' ओरै एकदम गाहाय जालांबाय माने हरैना गोजौ आरो आन्दाज खालामनो हादों बेबायदि दा जेखि जाया मानो लोगोफोर बेखिनियानोमोन ओरैजाय नै मोनहांबायानो
दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे दिनै सावरायनाय जादोंमोन। उननि समफोराव गुबुन गुबुन भिडिअ बिदिनो खालामलांनो नाजागोन। एसेनोसै, गोजोन्थों।